खुलुमबाय लोगोफोर, आंनि बड' एनबिएम नायगिरि नोंथांमोननिसिम गासिखौबो खुलुमहरनाय थाबाय। आं दिनै एमएलए सार आरो जोंनि एमएलए सारा गफुर समस्थियाव उत्पल बरा सारा जोंनि बर'फोरखौ माबायदि मेगनजों नायो आरो माबायदि सानो, जोंनि जौगानायाव माबायदि खालामदों, गावसिनिखौ माबायदि खालामनानै लादों, बिनि थाखाय आं माखासे खोथा सावरायनो नागिरदों। आरो बे खोथा सावरायनायाव माखासे आंना जुदि गोरोन्थि जादोंब्ला उत्पल बरा सारनाव आङो आखाइ खबजानानै निमाहा बियो। जुदि आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौ उत्पल बरा सारा निमाहा होयो होननानै आङो मिजिंथिनाय जाबाय। दासिम उत्पल बरा सारा 5 बोसोरनि बारा जाबाय एमएलए जानाया। सिगां 5 बोसोराव देरहाखांबाय आरो नै दा गोदान 5 बोसोराव थांगासिनो दङ। बेयाव सिगां जोंनि बर'फोरखौ बुंदोंमोन बियो गामि गामि मिटिं खालामनानै बेयाव बुंदोंमोन लामा बानायना होगोन, सेन्ट ग्रेभेल गारना होगोन, सिसि ब्लक जाबगोन आरो गोरिब न'खरफोरनो बायदिसिना PMKVY न' होगोन, बायदिसिना होगोन, सोरनोबा टिपखौ गायना होगोन, सोरनोबा गोरिब न'खरफोरनो मोजां माबा मोनसे हेल्प खालामना होगोन, बेबायदि होनना बुंदोंमोन। दायो जोंनि बर'फोरनि सायाव नाथाय जोङो जुदि रिकुवेस्ट खालामनो, जुदि बिनि न'आव जों लोगो हमनो थाङोबा नाथाय जोंखौ एक्सेप्ट खालामनो नागिरा। थांबाबो एप्लिकेसन होयोबा लाखियो, बास दोनो, गावो नाया, बेबायदि खालामो। ओमफ्राय बेराफारसेथिं जोंनिथिंजाय गामि एरियायाव खामानिखौ हरो, फिसा फिसा 1 लाख 2 लाख 50,000 बिदिल' हरो। मन्दिरफोराव रिफायरिं फैयो, मन्दिराव जोंनि गामियावबो फैदों रिफायरिं, बेयाव फैदों, बेयाव 1.5 लाख हरदों। ओमफ्राय गावसिनिया रिफायरिं जाया मन्दिरा, खेबसेनो 10 लाख 8 लाख 9 लाख सेंसन जायो। जोंनिया गामियाव मोजां मोनसे मोजां लामा मोजां बानायना होआखै। सेन्ट ग्रेभेल गारबाबो 50,000 60,000 गारखायो। गावसिनिया जुदि सिसि ब्लक जाजोब्बाय गामि गामि, दाबो हाबना नायबा नुगोन गावसिनिया पाक्का आरो सिसि ब्लक जाबाय। ओमफ्राय जोंनि गामियावबो मिटिं खालामफैदोंमोन उत्पल बरा सारनि हिन्जावानो। बे बुंदोंमोन गामियाव जुदि मन्दिरफोर दङबा बा स्कुलफोर दङबा बाउन्डारि वाल फिल्डफ्राव खालामना होगोन होनना बुंदोंमोन। नाथाय खबर लाहैबा जागोन, उनाव जागोन, उनावनो जागोन होननायानो उनावनो थाङो बेबायदि। नाथाय जोङो नुनो मोन्दों आरो। ओमफ्राय गावसिनिजों थांना नायोबा नुयो ओरैजाय अनेक जायगायाव आं बेरायबाय नायबाय, आङो थांबाय, थांनानै नुहैबाय गावसिनिया एकदम मोजां जाबाय लामाफ्रा, न'फ्राबो मोजां गोजा। ओमफ्राय जोंनिया जाहैबाय जोंनाथ' आरो बर'फ्रा बिदिनोसै, बा माबा मोनसे जुदि खहा जायोबा माबा मोनसे हेल्प होगोन। इलेक्सन टाइमाव बेबायदि बुंदोंमोन, जेब्ला देरहाखाङो अब्ला दा जोंखौ नायाखै, गावसिनिखौल' नायो। बिनि थाखायनो आङो दिनै बे ब्लग भिडिअखौ लाना फैनाय जादों आरो लोगोफोर। ओमफ्राय आरो बेराफारसेथिं बे इलेक्सन टाइमाव बुंदोंमोन बे समाव जों नोंसिनि बर'फोरनि हाफोरनि समाधान, हानि समाधान खालामना होगोन होनना बुंदोंमोन। नाथाय हानि समाधाना जोंना दासिमबो जायाखै। बेखौथ' आरो बयबो इउटुबारफ्रा बुंखायो, जोंनि बर'फोरनि हानि समाधानखौ दासिमबो मावना होनो हायाखै। जोंनियाबो दाबो जोंनि गफुर एरियायाव दाबो जोंनाबो फरेस्ट लेण्डआनो दङ, दाबो जोङो बेयावनो खेथि मावना जायो। जोंनि आरो खेथि मावनायनि माइफ्राथ' दाम गैया, फानबाबो दाम मोना, आरो खेथि मावोबाबो जोंना मावनायनिफ्राय बांसिनसो थांनो नागिरो। नाथाय जास्ट जोङो उफाय गैया जानानै जों जानो थाखायल' मावनांगौ जायो। नाथाय जोंना फैसाया ट्रेक्टर होनाय, हालेवनाय, आरो दानि जुगावथ' मोसौफोराबो गैला, सोरनावबा दङ सोरनावबा गैया, फैसायासो बांसिन थाङो। आरो मोनसे खोथा लोगोफोर, जोंनि बर' रायजो राजाफोरनि सायाव आरो मोनसे खोथा, जोंनि गफुर समस्थिनि माखासे प्रब्लेमनि सायाव आं सावरायबावनो हादों। मैया दाख्लैयो दै लोमनानै अनेक दुब्लिया माइ आबादा लस जाबाय, आरो अबेबा दालां बायबाय, सोरनिबा न'आ लोमसाव जानानै फुख्रिनि ना थांबाय, सोरनिबा न'आ बायबाय, एकदमबारे आबादफ्रा खेथिया लस जाजोब्बाय, गायफिननो दा बिराद फैसा थांगोन। बेनि दै लोमसावनाय, सोरबा न' लोमसाव जानाय, सोरबा खस्थ' मोननाय, ओंखाम मोनजायै, बा अबेबा थांनानै थाहैनाय, सोरनिबा न'आव खुरमा न'आवसो थाहैनांनाय, बहुद खस्थ' मोननाय दङ जोंनि गफुरावबो। नाथाय बेफोर खस्थ'खौ जोंनि एमएलए सारा नायफैयाखै। नायफैनांगौमोन, मा जादों आरो मा जामारदों बेखौ समाधान खालामफैनांगौ। मानि थाखाय बिदि जाखो, अबे दैया अबेजों फैदों, अबेबा दैखौ थेनो हागोन नामा, अबेबा माथावरिखौ थेनानै अबेजोंबा लांनो हागोन नामा, जोंनि बे बर' गामिजों सोआलासिनो अबेबा खनाजों लांनो हागोन नामा, बेखौ नायनानै सुबिदा बान्दो थेनाय माबा मोनसे खालामना होनांगौ। आं बेखौ अनुरद खालामहरदों जोंनि एमएलए सारनाव। आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों, गावसिनि मानसिफ्रा बेसेबां सुबिदा मोनदों, जोंनि बर'फ्राबो गफुर एरियायाव बेसेबां दङ, बयबो सुबिदा समान मोनजोबनांगौ। आं बेखौल' खावलायहरदों, जोंनि बर'फ्राबो बेसेबां दङ, जोंनो गासिबो सुबिदाखौ होजोबनांगौ। जा मोननांगौ जोंनाबो जों मोननांगौ। गावसिनि एमएलए फान्डनिफ्राय जोंनोथ' मोनसेबो गिदिर जेबो फान्ड हरखाया, गावसिनियावनो रानजोबो, जोंखौ मोजां मेगनजों नायखाया। जोङो हेल्प मोना, माबा मोनसे सुबिदानि थाखाय, माबा मोनसे साख्रि बाख्रि माबा मोनसेनि थाखायबाबो जों हेल्प बिहैबाबो जोंखौ जेबो नाया, जागोन होनना थायो।
जागोनल' बुङो नाथाय जाया। आरो जोंनि बे गामियाव जोंनाथ' फरेस्ट लेन्ड नालाय टावार खुन्थिया गायनो हाया। टावारनि थाखाय जोंना प्रब्लेम जायो। माखासे गोजाननिफ्राय टावार फैयो। जोंहा मोनसे भिडिअ आपल'ड खालामनोबाबो माबा मोनसे भिडिअ नायनोबाबो जोंहा टावारनि एसे प्रब्लेम। जोंनि बर' रायजो राजाफ्रा खस्थ' खालामदों, बाइक सालायना थांदों, सोरबाबा साइकेल सालायदों, सोरबाबा न'आव ओंखाम मोनजाफैया मालाबा समाव मिटिङाव थांनानै बिनि मिटिङाव एटेन्ड खालामहैदों। जाहाथे मानि थाखाय थांदों, मानि थाखाय ओंखाम जायालासिनो थांनांदों, जोंखौबो उनाव नायगोन खोमा, जोङो एसे उन्नति जागोन खोमा, जोंनि बर'फोराबो जोंनि लामाखौ बानायना होगोन खोमा, जोङो न' मोनगोन खोमा सरकारनिफ्राय, जोङो माबा मोनसे मोनगोन खोमा, जोंनि फिसा फिसौ बा जोंनि बिदा फंबायफ्रा सोरबा साख्रि मोनगोन नामा, सुबिदा मोनगोन नामा ब्लकफ्राव। जोंनि बे ब्लकआवथ' अनेक आजिखालि अनेक बायदिसिना सुबिदा फैयो, नाथाय बेफोर सुबिदाखौबो जोङो मोनजोबनो हाया। नाथाय जोङो बिनि थाखायनो बुंनांगौ जाना फैदों दायो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं दिनै बेखौनो सावरायबाय। आरो उननि समाव आङो जोंनि गहपुर आरो बिश्वनाथ सनितपुरनि सायाव माखासे जोंनि बर'फोरनि रायजो राजानि सायाव मोजां सावरायगोन रायजोफोरजों। बे सावरायलायनायाव जाहाथे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो। सोरबाफोर गोदान दङब्ला साबसक्राइब खालामना होदो। आरो हाजासे बेसेबां हायो बर' रायजो राजाफोरा गासिबो अल आसामाव नुजोबथों, शेयार खालामना हो बे भिडिअखौ। थेंक इउ।